खुलुमबाय दिनै 9 डिसेम्बर 2023 शनिबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बशिष्ठ ओनसोलनि 37 नं राजा लामायाव सासे आइजोखौ गंसे डाम्पारा सौनानै बुथारदों। जाथायनि उनाव डाम्पार ड्राइभारा खारखोमालांनो नाजादोंमोन, नाथाय लकेलनि मानसिफोरजों हमजादों। उनाव लकेलनि मानसिफोरा ड्राइभारखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। थैनाय आइजोनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरीआव उदखारिफोरखौ हेफाजाब खालामग्रा बा उदखारिफोरनि जानानै खामानि मावग्रा सानै दायनिगिरिखौ पुलिस आरो रौनि हानजाया अपारेसन खालामनानै एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गोबां सिलाइ हाथियारफोर बमाफोरबो बोखांनो हादों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मोहम्मद फारुक आरो मोहम्मद नाजिर। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै गुबुनखौबो एरेस्ट खालामनो थाखाय नायबिजिरनायखौ खालामगासिनो दङ। आसामनि रङिया ओनसोलाव गंसे खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय सासे सुबुङा हरखाब गोलैनानै जायगायावनो जिउ गोमादों। महाराष्ट्रनि तिलकनिफ्राय गुवाहाटी फारसे फैगासिनो दंमोन, बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय सुबुङा सोरमोन, बबेनिमोन, बिनि गुबै सिनायथिखौ मिथिनो मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। पान्जाबनि हशियारपुराव गंसे बास गारि आरो गंसे बाइकनि गेजेराव जाब्रबथाय जानानै बाइकआव थानाय साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायनि उनाव बास ड्राइभारा स्पटनिफ्राय खारखोमालांदों। थैनाय साथाम सुबुंनि मुङा जाबाय हेमराज, रामान आरो जगिन्दर। मिज'राम रायजोआव गोदानै चिफ मिनिस्टार बा गिबि मन्थ्रि थिसननाय जाबाय। जराम पिपल्स मुभमेन्ट राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि लालदुहुमाखौ मिज'राम रायजोनि गोदानै चिफ मिनिस्टार महरै थिसनबाय। BMW गारि बिदों, 15 बिगा हा बिदों आरो सना रुपा बिदों। केरलानि तिरुपन्तपुरमाव सासे 26 बोसोर बैसोनि सिख्ला डक्टरा गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्लाजों आरो बिनि मोजां मोननाय सेंग्राजों जुलिया थि जाखायोमोन, नाथाय बिनि बयफ्रेन्डआ हिनजावसानि नखरनिफ्राय बा गावनि गोसोथोनायनि नखरनिफ्राय BMW गारि, 15 बिगा हा आरो सना रुपाखौ दाबि खालामदोंमोन। बे दाबिखौ हरनो हायैनि जाहोनाव आरो हराब्ला जुलि खालामा होननायनि थाखाय सिख्लाया गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय डक्टर साहाना आरो रां सम्पति दाबिग्रा लुबैसुला बयफ्रेन्डनि मुङा जाबाय डक्टर रुबिस। उनाव पुलिसआ जाथायखौ मिथिनानै नायबिजिरनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। लोगोसे बे जाथाया आथिखालाव रायजोनाङैनो गोबां सावरायजागासिनोबो दङ। ndfbनि मुंख्लं नखरा दालाल नामा? ndfbनि मुंख्लं नखरखौ पलिटिकेलि दालालजों रुजुदों। बिटिआ गोरोबथानि गेजेरजों मोननो गोनां मोन्थाइखौ ndfbनि मुंख्लं नखरफ्रा दासिमबो मोनाखै। माखासे नखरा मोनदों, नाथाय गोबां नखरफ्रा दासिमबो मोनाखै होननानै फोरमायदों। आरो फंसे बाथ्राखौ होनबाय थायो जों थाङोब्ला जे माने पलिटिकेलि दालाल हिसाबै जोंखौ खोथा बुङो। बे जोबोद दुखुनांथाव जोंनि थाखाय। जों बबे पलिटिकेलि जों दालाल? मुंख्लं नखर ndfb मुंख्लं नखरा दालाल नामा? थैनाय नखरनिफ्राय जोङो साख्रि मोननांगौ आरो फारसेथिङै जोङो थैनाय जोंनि बिदा फंबाय ndfb मुंख्लं ndfbफोरनि मोनसे गोख्रों खाम्फा गायसननांगौ। नैबेफोर उद्देश्यफोरखौ लानानै जोङो सावरायदों। मानो होनोब्ला जोङो दिनैसिमाव 3 बोसोरखौ जोङो नेबाय जे दानि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव। दा बिथांमोनहा जेरैनाखि दफाफोराव दङमोन, बिथांमोना जेरै सुक्तियाव लिरखानानै दोनदोंमोन जे एक्स ग्रेसिया हिसाबै जोंनो मुंख्लं नखराव 5 लाख थाखा होनांगौ आरो गोथाङै थांना थानाय ndfb बिथांमोननो 4 लाख थाखा अनसुंथाइ होनांगौ। दा जोंनि नुनायाव माने जोङो बिथांमोननि जेरैनाखि खोथा होबोबाय थादोंमोन, दा बे खोथा होनाय मथे जोङो नेबाय थादों। दा नेबाय थासेयावबो बिथांमोनहा दिनैसिमाव जोंनो एक्स ग्रेसिया हिसाबै जोंनो 5 लाख थाखाखौ मोनफ्रोमबो फेमिलिनो होफुंनो हायाखै आरो जोङो मिन्थिनायाव एबा जोङो नुनायाव दिनैसिमाव बिथांमोनहा जोंनि मुंख्लं नखरनो 193 टटेलि बिथांमोननोल' चेक होनो हादों आरो बाखिया गासिबो दंजोबो। दा बेखायनो जोङो खावलायगोन बिथांमोनखौ आरो आगोलनिफ्राय जों खावलायबाय थादों जे बिथांमोना थाबैनो जोंनि बे अनसुंथाइखौ होनो हायोब्ला मोजां जागौ होननानै। नाथाय बिथांमोना खोथाल' होनानै दङ दिनैसिम, नाथाय जों मावफुंनायखौ नुनो मोनाखै। आरो खोनानो मोन्दोंमोन जेब्लानाखि नैबे 193 बिथांमोननो जेब्लानाखि क'क्राझार माबायावहाय चेक होदोंमोन, अब्ला बिथांमोना निश्चय गावसोरनो होन्दोंमोन गावसोरनि खुगाजोंनो जोङो बे 6 मासनि गेजेरावनो जोङो बाखि थानाय मानसिफोरनो मुंख्लं नखरनो जोङो चेकखौ होनो थांगासिनो दङ होननानै। अलरेडि जोंनावहाय
500 जननो होनो हानाय केपासिटिया जोंनाव दंखायो होननानै नाथाय जोङो बेखौ 6 मासखौ नेनानै दा 6 मासनि उनाव बेसेबां मास थांखो बिथांमोनहा हिसाब दङ दा दिनैसिमाव गैया आरो दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिथांमोनहा मानि थाखाय दा दिनैसिमावबो बे एक्सग्रेसिया हिसाबै होनांगौखौ होआखै दा जों बेखायनो बिथांमोनखौ गले गले खावलायगोन बिथांमोना इमिडियेटलि जोंनो बे एक्सग्रेसिया हिसाबै जेनाखि सुक्तियाव दंखायो बे हिसाबै होनांगौ आरो लोगोसे मुंख्लं न'खरनो बिथांमोना न'खरफ्राव जाय जेरै रोंगौथि दङ बे हिसाबै बिथांमोना साख्रियाव सोनानै होनांगौ दा जोङो नुनो मोनदों निउसाव जे गोथाङै थानाय एनडिबि बिथांमोननो साख्रि होसिगोन होननानै नाथाय बेबो फारसेथिं जोबोद दुखुनांथाव दा जोङो नुनायाव जोंनि खोनानायाव बिथांमोना मा % हिसाबैसो लानानै फैदों 2% हिसाबै बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा 2%ल' जुदि होनो हायोब्ला बा बिथांमोननो 2% जुदि खथाखौ लाबोनो हाबायब्ला थ' मुंख्लं न'खरनो बेसेबां खथा होगोन बिथांमोनालाय बेबो मोनसे जोंनि थाखाय सोंथि दङ आरो आंनि थाखाय बा जोंनि न'खर मुंख्लं एस'सियेसननिबो जोङो बेखौ जों दुखु फोरमायगोन जे एक्स एनडिएफबि बा मुंख्लं न'खरनि थाखाय % हिसाब थानो नाङा बहाय 1% 2% 4% बेफोरबायदि % हिसाब थानो नाङा एक्स एनडिबि हिसाबै बिथांमोना साख्रि मोननांगौ आरो बिथांमोना बेखौ सुक्ति हिसाबै मानिनानै लानांगौ दा % हिसाबै जुदि बिथांमोना 1% 2% जुदि साख्रि होनो हाय जुदि सुक्ति जायोब्ला बे बेसेबां गोबाव सम नांगोन नंगौना नङा बेयो जोंनि थाखाय मोनसे सोंथि आरो फारसेथिं दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंहा मुंख्लं हिसाबै जोंहाबो मोनसे डिमान्ड दङ दिनै बिथांमोना बुंदोंमोन गावसोरनि खुगाजोंनो जों जेब्लानाखि थांदोंमोन हाग्रा बिफाननि EM बिथां सारनाव दा बिथाङा गावनि खुगाजों होनदोंमोन जे जोङो एबार नोंथांमोननो 200 जननो जों साख्रि होनो हागोन होननानै थ' 200 जननि साख्रिखौ जुदि होनो हागोन होननानै बुंदोंब्ला थ' बिथांमोना 200 जनखौनो होग्रोथों बेयावबो जोंहा गोजोननाय दं नाथाय जों नुनो मोनबाय दिनैसिम बे 200 जन जे बिथांमोना गावनि खुगाजोंनो बुंनानै लादों जे जोङो 200 जनखौ नोंथांमोननो होगोन बेखौ जोङो होनो हागोन अके जोंबो मानिदों आरो जों बिथांमोननाव जों प्रतिबादबो खालामाखै जा जोङो बेखौनो खावलायगोन बे 200 जन जे खोथा होदों बे 200 जननो बिथांमोनाबो जोंनि मुंख्लं न'खरनो साख्रिखौ होग्रोनांगौ होननानै जोङो खावलायगोन आरोखि आरो फारसेथिङै जोङो बारे बारे खावलायगोन जे बिथांमोनहा माने नैबे डिसेम्बर हाबगासिनो दङ बे डिसेम्बरनि गेजेराव जुदि बिथांमोनहा जोंनि बे एक्सग्रेसिया हिसाबै जायखौनाखि बिथांमोना दाखालि थांनाय कয়েक दिननि सिगां माबा खालामदोंमोन बिथांमोना 337 होगोन होननानै दा बिथांमोना बेखौ होग्रोयोब्लाबो मोजां नाथाय दिनैसिमबो बे रोखा नङा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा ओंखायनो जोङो खावलायगोन गले गलेनो बिथांमोना आरो फंसे बाथ्राखौ होनबाय थायो जों थाङोब्ला जे माने पलिटिकेलि दालाल हिसाबै जोंखौ खोथा बुङो बे जोबोद दुखुनांथाव जोंनि थाखाय जों बबे पलिटिकेलि जों दालाल मुंख्लं न'खर एनडिबि मुंख्लं न'खरा दालाल नामा मुंख्लं एनडिबिया दालाल नामा बा एनडिबिया सोरनिबा एजेन्ट नामा बिथांमोना बे खोथाखौ बारे बारे होनबाय थायो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो बे खोथाया पलिटिकेलनि खोथा नङा बियो दा बिथांमोननि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ जों बुंजोबनो थाङा जोङो गोबां कन्ट्रल खालामनानै दङ जों गोबां हमथानानै दङ दा बिथांमोना जोंखौ माने आरजाथावै बाथ्राफोरजों जोंखौ माबा खालामो आरोखि दा जाय हक बेखौ जोङो बिथांमोना हाजार हक माने जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि हिसाबै जों बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामो जों बिथांमोनखौ सनमान खालामो जथेस्थ' बिथांमोनखौ जों सनमान खालामनानै जों दिनैसिमबो बिथांमोननि खोथाखौ खोनासंनानै दङ बेनिखायनो जों खावलायगोन बिथांमोनाबो जोंनि गांनाय उखैनायखौ खोनासंनानै जेरैनाखि एग्रिमेन्टआव दङ बे एग्रिमेन्टआव थाखानाय बायदि दफा हिसाबै बिथांमोना मावफुंनांगौ आरो बे मावफुंनांगौ होननानै जुदि समखौ जुदि थांहोबाय थायोब्ला बेखौ सोर मावफुंगोन दफायैनो थाबाय थागोन इस्युयैनो थाबाय थागोन नंगौना नङा नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि